खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै जोङो खायसे गोनांथार आपडेटफोरखौ लाना फैलायबाय दा बे जाहैबाय पीएम किसान एबा आबादारिफोरनि थाखाय 21 थि रां सोनाय दा बेखौ बेनि खालार दा बेखौ फोसावबाय दा नोंथांमोना बेनि बागै दा फुल डिटेल्सआव नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो हागोन अब्ला जों दायो दा बेनि पीएम किसाननि रां बेखौ माब्ला सोगोन आरो बेखौ सोर बायदिया मोनगोन एबा सोर बायदिनि डकुमेन्टसा रिजेक्ट जादों एबा सोर बायदिना एक्सेप्ट जादों दा बेफोरखौ नोंथांमोना दा नैबे भिडिअखौ नायोबा नोंथांमोना बेखौ क्लियारै बुजि मोननो हागोन भारत हादरनि प्राइम मिनिस्टार मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा दा पीएम किसाननि 21 थि दा रां सोनाय दा बेनि खालारखौ फोसावदों एबा बेनि दा फैसाखौ सोर बायदिया मोनगोन दा बैफोर डिटेल्सखौ दा बिथाङा फोसावनायखौ जोङो नुनो मोननाय जादों पीएम किसान सम्मान निधि मोनसे आबादारिफोरनि थाखाय मोनसे दा बियो वेबसाइट दा बेयाव जों जुदि जों नायोब्ला 21 थि दा आबादारिफोरनि दा रां सोनाय दा बेखौ जाहैबाय 9 करोड़ आबादारिफोरनो लगभग माने बेयाव 18,000 करोड़सो फैसाखौ दा बेयाव भारत सरकारा दा बे फैसाखौ 19 नभेम्बर 2025 दा 19 नभेम्बर 2025 आव दा बै खालार खालि गासैनिबो एकाउन्टआव सोगोन दा बे खोथाखौ पीएम किसाननि मोनसे वेबसाइट दा बेनि गेजेरावबो जों नुनो मोननाय जादों लोगोसे प्राइम मिनिस्टार बिथाङा दा बेखौबो फोसावनायखौ जोङो नुनो मोननाय जादों भारत हादरनि मानगोनां प्राइम मिनिस्टार मानगोनां नरेन्द्र मदि दा बिथांनि दैदेननायाव नैबे सरकार दा बे सरकारनि पीएम किसाननि जा आबादारिफोरनि थाखाय मोनसे रां सोनाय दा बे जाबाय 21 थि रां सोनाय दा बेखौ 19 नभेम्बराव दा सोनाय जागोन दा बे खोथाखौ मोनसे तामिलनाडुनि मोनसे मेलाव दा बिथाङा बे खोथाखौ फोसावदों आरो बेखौ दा नोंथांमोना 19 नभेम्बराव गासैबो माने आबादारिफोर फार्मार बिथांमोना दा बे फैसाखौ गावबा गाव एकाउन्टआव नायनानै मोननो हागोन दा बे खोथाखौ फोरमायनायखौ जोङो नुनो मोननाय जादों दा बाथ्राया जाहैबाय जाय बिथांमोना दा सिगांनि समाव दा मा होनो पीएम किसाननि फैसाखौ रांखौ एबा एकाउन्टआव मोनबाय थाखायोमोन दा बिथांमोननिया जेबो प्रब्लेम जायाखै जानो हागौ नाथायबा दा गोदान जायफोरना बानायदों दा बिथांमोननिया जुदि माबाफोर डकुमेन्टसआव जुदि गोरोन्थि दङब्ला दा बेखौ नोंथांमोना नायनोबो हागोन दा बेखौ नायनो थाखाय नोंथांमोना नैबे गाहायनि नो योर स्टेटास मोनसे दा बेयाव लांनांगोन एप्लिकेशनाव बेयाव थुनानै नोंथांनि दा बेयाव रेजिस्ट्रेशन नाम्बार दा रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ थुयोब्लानो दा नोंथांनि एप्लिकेशना मा जाना दङ एबा माबाफोर रिजेक्ट जाना दंना एक्सेप्ट जाना दं दा बेखौ नोंथांमोना नायनो हागोन आरो जुदि नोंथांमोननि रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ बावगारदोंब्ला नो योर रेजिस्ट्रेशन नाम्बाराव थुनानै दा नोंथांमोननि खायसे मबाइल नाम्बार खायसे बिदिनो नेमफोरखौ थुयोब्ला नोंथांमोननि रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ मोननानै नोंथांमोना बेयाव ओटिपि फैगोन ओटिपि फैयोब्ला दा फन नाम्बार रेजिस्टार जानाय रेजिस्टार फन नाम्बाराव ओटिपि फैगोन दा बेखौ नोंथांमोना नायनानै दा रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ मोननो हागोन दा बेजों लोगोसे नोंथांमोननि डकुमेन्टसा मा जाना दं एबा नोंथांमोननि एप्लिकेशना मा प्रब्लेम जाना दं दा बेखौबो नायनो हागोन आरो जायफोरा सिगांनि समाव मोनदों दा बिथांमोननिया दासिम माने केवाइसिफोर जुदि मोजाङैनो दङब्ला दा बिथांमोना मोनगोन दा बेखौ 19 नभेम्बराव दा नोंथांमोना एकाउन्टखौ चेक खालामबानो दा नोंथांमोना दा बेखौ नुनो हागोन अब्ला लोगोफोर दा नोंथांमोना बिदिनो गोदान आपडेट मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना दा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम अब्लानो नोंथांमोना दा बे चेनेलनि गेजेरजों दा खायसे गोनांथार गोदान आपडेटफोरखौ आं बे चेनेलनि गेजेरजों फोसावनो हानाय बायदि दा नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला अब्लासो नोंथांमोननियाव दा गोदान नटिफिकेशनफोरा सहैनो हागोन अके गोजोन्थों